फरायनाया आं उन्दैनिफ्रायनो माबाखामोन, एसे आखा फाखाखामोन। आं माने उन्दैनिफ्रायनो फरायनायाव बारा गाज्रि नंखायामोन। स' एक्सुवेलि आंना निटनि बारा माबा गैयामोन, इन्टारेस्ट गैयामोन। आंखौ आदाया बुंबाय, निटनि कचिं ला आफ्टार 12। स' बिनि उनाव आं कचिंखौ लानाय जाबाय। ओमफ्राय सिन्स इमान मोजां, माने गाज्रि नङामोन फरायनायाव। स' बिदिनो फार्स्ट टाइमावनो आंना क्लियार जाबाय। स' बिराद मोजां मोनदों दालाय, माने मोनसे स्टेजखौ पार खालामबाय आं दा। आरो दंबावो गुबुन फिउचाराव बेलेग बेलेग दंबावो। स' आं आंनि बेस्ट होगोन, जियानो जाया मानो। आं हायो माने आंनि माने मानसिफोरखौ बा कमिउनिटिफोरखौ सार्भ खालामनायाव I give my best। बिनि थाखाय 11 12आव साइन्स कर्सखौ लानांगोन। माने 11 12आव मोनथाम कर्स दं, साइन्स, आर्ट्स, कमार्स। दा बे 11 12आव साइन्सखौ लानांगोन। आरो बिनि उनाव कचिंआ अपसनेल। कचिंखौ लाबाबो जायो, लायाबाबो जायो, खिन्थु कचिं लाबाथाय मोनसे एडिसनेल हेल्प जायो माने। स' 11 12खौ साइन्स लानानै जास्ट एप्लाइ खालामनांगौ। माने बिदि गैया जे बेखौ माने कचिं लायाबा नों निट होनो हाया। नों साइन्स लाबानो नों निटखौ होनो हायो। नों कचिं ला दाला, नों एटलिस्ट एप्लाइ खालामनो हायो। खिन्थु कचिं लाबा मोनसे हेल्प जायो आरो माने आजिखालिथ' कम्पिटिसन लेभेला बहुद टाफ। स' कचिं लाबाथाय हेल्प जायो। मोजां मोनदों आं बिदि, एटलिस्ट सिनायजाबाय दा, माने मोजां मोनदों आरो बहुद मोजां मोनदों।